खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनिफ्राय माब्लाबाबो एनडिए एबा बिजेपिनिफ्राय मदद लानानै रायजो सभानि सोद्रोमा जायाखै नंगौ नोंथांमोना थारखौनो खोनादों बे बाथ्राखौ लानानैनो बिटिसिनि राजखान्थिनि फोथाराव गोबां दान्थे बिदान्थिया सोलिबाय थादोंमोन नाथाय बे समाव रायजोनि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा रोखा खालामना होदों एबा स्पष्ट बाथ्राखौ बे समाव बुंनानै होबाय थारैनो रायजो राजाफोरनि गेजेरावबो दिनैनि समाव गोबां गोनो गोथो जादोंमोन जे थारैनो प्रमद बर' बिथाङा एनडिएजों एबा एनडिएनि मददाव एनडिएनि मददजोंसो रायजो सभायाव एबा रायजो सभानि सोद्रोमा जानो हादों नामा बियो गोबां रायजो राजा आरो माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोनो गोथो लाबोदोंमोन नाथाय बे समाव जयन्त मल्ल बर'आ बिथाङा स्पष्ट बाथ्राखौ बुंना होबाय प्रमद बर' बिथाङा मालाब्लाबो एनडिए एबा बिजेपिनि मदद लानानै रायजो सभानि सोद्रोमा जायाखै आरो सासेबो बिजेपिनि सोद्रोमाफोरा बिथांनि जा नमिनेशन पेपाराव सासेबो बिजेपिनि सोद्रोमाफोरा साइन होआखै एबा मदद होआखै एबा मदद लानो गोनांथि जायाखै होननानै बे समाव स्पष्ट बाथ्रा बुंदों रायजो सभानि सोद्रोमाखौ लानानै प्रमद बर'नि जा रायजो सभानि सोद्रोमा बेखौ लानानै जयन्त मल्ल बर'आ बिथाङा फोरमायदों आरो मन्त्रि जयन्त मल्ल बर'नि रोखा बाथ्रा इउपिपिएलआ बिजेपिजों जेबो सोमोन्दो गैया बे बाथ्राखौबो बुंदों जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थिनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङाबो खौरांनि गेजेरजों बुंबाय थादोंमोन जे इउपिपिएलआबो एनडिएनि मोनसे पार्ट एबा अंख होननानै बे समाव बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव जयन्त मल्ल बर'आ बिथाङा रोखा फोरमायथिदों इउपिपिएलजों बिजेपिआ एबा एनडिएजों जेबो सोमोन्दो गैला एबा गैया होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों मानो होनना बुङोब्ला विधानसभा बिसायख'थियाव बिटिसिआव मोन 15 विधानसभा बियाबाव एनडिए जानानै बिजेपि आरो बिपिएफनि गेजेरावसो बेयाव बिसायख'थि गेलेगोन होननानै बे समाव रोखा स्पष्ट बाथ्रा बुंथिदों बेखायनो प्रमद बर' बिथाङाबो एबा इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो रोखा एबा स्पष्ट बाथ्रा बुंदों दि मोन 15 इउपिपिएल हिसाबै हारसिंनो गासै मोन 15 विधानसभा बियाबाव बिसायख'थि गेलेगोन होननानै रोखा फोरमायदों बे समाव फिन फोरमायबावोदि रायजो सभानि सोद्रोमा जानायाव प्रमद बर' बिथाङा एनडिए एबा बिजेपिनिफ्राय मदद लानो गोनांथि जायाखै जेराव सा 7 एमएलएआ इउपिपिएलफोरा दंखायो लोगोसे साथाम एआइइउडिएफ आरो एजेपिनिफ्राय मदद लानानैसो बिथाङा एबा प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि सोद्रोमा जादों होननानै बे समाव रोखा फोरमायबाय बिसायख'थिनि सिगां रोखा फोरमायना होबाय फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियावबो इउपिपिएलआ एनडिएजों थाया एबा एनडिएजों गैया बिजेपि आरो बिपिएफनि गेजेरावसो एनडिए आरो बिजेपिनि गेजेराव जथायै बिसायख'थि गेलेगोन होननानै स्पष्ट बाथ्रा बुंनानै होबाय जयन्त मल्ल बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला जयन्त मल्ल बर' बिथाङा दि प्रमद बर' बिथाङा रायजो सभायाव सोद्रोमा जानायाव बिजेपिनि मदद गैया एसेबो मदद गैया लोगोसे फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियावबो दि इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो थाया आरो गैया ना माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनि बुंनायखौ आबुङै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि এইটোৱে प्रमद बर' ডাঙৰীয়াই নিজে তেখেতৰ 7জন বিধায়ক আছে আৰু অন্যান্য দলৰ সহায় লৈ পেলাই তেখেতে ৰাজ্যসভাত নমিনেশ্যন দিছে আৰু ৰাজ্যসভাৰ নমিনেশ্যন দিছে তেখেতে আগৰ পৰা এনডিএত আছিল কাৰণে ৰাইজে এনডিএ বুলি কৈ আছে কিন্তু কথাটো হৈছে তেখেতে বিজেপি দলৰ কোনো বিধায়কৰ সহি লোৱা নাই সেইটো তেওঁ কৈ আছে গতিকে আপোনালোকে জানে আৰু আমাৰ এটা ভাল মিত্ৰতা সকলোৰে লগতে থাকে আমি বিচাৰো যে সকলোৱে মিলিজুলি ঠিকে থাকক কিন্তু অহা নিৰ্বাচনত বিপিএফ আৰু বিজেপিয়ে 15খন আসনত খেলিব এনডিএ হিচাপে